खुलुमबाय बेखौबो आरो आंनि स्वैतवनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रामखौ बरनानै लाबाय आरो अननाय मोजां मोननाय खुलुमनाय बयनोबो जासिहोबाय गोजोन्थों। आरो बे समावहाय आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों आरो बे टपिकआ जाहैबाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि सोमोन्दैयै आङो नोंथांमोननि गेजेराव बाथ्रा लानानै फैदोंमोन। आरो बियो साइन्सनि दिहुननाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि मावनाय आरो इसोरनि सोरजिनाय बेनि सोमोन्दैयै आं मोननै बाथ्राखौ गुसुङै बुंनो हास्थायदों। अनलायग्रा लोगोफोर, साइन्सआ जोंनि गेजेराव मोनसे सोमोनांथाव आबिष्कार खालामबाय। बेखौनो होनो AI आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स बेनि एब्रिभिएशना। आरो बे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि मावनाया बेबादि, मानसिया बेखौ नागारनानै साइन्सनि दिहुनथायखौ नागारनानै मानसिया गाव हारसिङै थांनानै थानो हानाय नंलिया। आर्टिफिशियेलनि मावनाया बेबादि, दिनै जोङो फांखा नङाबा न'आव थानो हालिया। दिनै जोङो आबाद मावनो ट्रेक्टर नांसिगौ जोंनो। दिनै जोंनो जोंनि मोननाय माइखौ हानानै मारा होनो थाखाय जोङो मा खालामनांगौ? मेचिन नांसिगौ। दिनै जोङो रां बख'नो थाखाय ATM नांसिगौ। दिनै जोङो माइरं जानो थाखाय जोङो कार्ड नांसिगौ। जोङो दिनै बेमार नायजानो कार्ड नांसिगौ। जोङो दिनै थाबायनो हालिया। जोङो गासैबो साइन्सनि दिहुननायजों जोङो थाबायलांनो नागिरगासिनो दङ। जों बे साइन्सनि दिहुननाया जोंखौ भबिष्यताव मा खालामहैगोन? खोमसि खालामहैगोन नामा? बेखौ जों साननानै नायफेरबायना अनलायग्रा लोगोफोर? जों माब्लाबा साइन्सनि दिहुननायखौ जों साननानै नायफेरबाय नामा? जोंखौ बबे लामाजों दैदेनलांनो नागिरदों अनलायग्रा लोगोफोर? जों एसे साननानै नाय। साइन्सनि दिहुननाया दिनै बेबादि आबिष्कार खालामबाय, मानसिया साइन्सनि दिहुनथाय नङाब्ला थांनानै थानो हाया। दिनै साइन्सनि दिहुननायजों गिदिर लाख लाख खामानिफोर मावदों। दिनै मबाइल बे मबाइलनि गेजेरजों इउटुब सालायो, फेसबुक सालायो, टुइटार सालायो। बुहुमाव गासैखौबो मानसिया नुनो हादों। बेफोर गासैबो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि मावनाय। आरो बे मावनायानो दिनै जोंखौ जोंनि गेजेराव बेबादि बुंनो नागिरदों, इसोरनि सोरजिनायखौ जार्मान बायदियाव आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि गेजेरजों सासे पास्टर खालामबाय। आरो बे रबार्टनि पास्टरानो इसोरनि गाहाम बाथ्राखौ 1 घन्टासिम बा 1 घन्टा बा आधा घन्टा बेफोरबादि गाहाम बाथ्रा होबाय। आरो बे रबार्टआनो बेनेडिक्शनबो लाबोदों। बे रबार्टनि गेजेरजों मानसिफोरनि गेजेराव सोमोनांथावै बाथ्रा बुंनायखौबो जों खोनानो मोनदों। जोङो नोंथांमोनहा ससियेल मिडियायाव नाय, AIनि माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि सोमोन्दै। आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआ मा खामानि मावो? बे रबार्टआनो जोंनि गेजेराव फोरबोनि गाहाम बाथ्राबो लाबोदों। आरो बे रबार्टआ जोंनि गेजेराव मानसिनि मेलेमाव, मेमरियावहाय मोनसे साननानै बुंनो हानाय, नों जेखौ सानदों बेखौ बुंनो हानाय, मिथिनो हानाय बेबादि सक्ति मोनसे गोहोखौबो बानायगासिनो दङ। मानसिनि बे मेलेमाव सोनानै होनानैहाय, मेमरियाव सोनानै होनानैहाय जोङो जोंनि बे साख्रि बाख्रिफोरनि इन्टारभिउआवहाय सानखांनानै मिथिनानै अट'मेटिक बुंनो हानाय बेबादि मोनसे केपासिटि, बेबादि मोनसे गोहोखौबो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि गेजेरजों खालामनो थांगासिनो दं। मोजां हेन्ड राइटिं बे लिरगोन, मोजां हिस्ट'रिफोर बे लिरगोन,
मोजां बियो सिनेमानि हिस्टरिफोरखौ बे दानगोन स्क्रिप्ट खालामगोन सानखांनानै बुंगोन नों जेखौ सानदों नों मा मावनो नागिरदों बेखौ बुंनो हानाय सक्तिखौबो बे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि गेजेरजों खालामनो थांगासिनो दं बियो मोनसे जोंनि थाखाय सुबुं समाजनि थाखाय सुबुं समाजाव जोंनि थाखाय मोनसे डेन्जारेस होननानैहाय एलन मार्क्सआ बे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोनहा एलन मार्क्सनि सोमोन्दै बे बाथ्राखौ नोंसोरो मिथिनो हागोन आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि सोमोन्दै गासै बुहुमनि मानसिफोरखौ बिथांमोना कनभिन्स खालामदों आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआ जोंखौ सुबुं समाजखौ जोंनि सुबुंनि लामाखौ खोमसि खालामहैगोन होननानैहाय आरो बे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि गेजेरजोंनो जों खृष्टानफोरनि थाखाय जायफ्रा इसोरखौ फोथायो जायफ्रा इसोरखौ मानियो बैबादि सुबुंफोरनि थाखाय अन्धकार इसोर गैया होननानै बुंनो हास्थायदों नाथाय जोंनि गोथार बाइबेलाव जागायजेननाय 1 अध्याय 26 आरो 27 जों फरायोब्ला मोननो हायो बेयाव बेबादि होनदों मानसिखौ इसोरासो गावनि परिकल्पनाजों सोरजिदों मानसिखौ बबेबा हानजाया जों मिथिनो मोनै बबेबा सासे सुबुङा सोरजियाखै जोंनि इसोरासो मानसिखौ सोरजिदों बे इसोरा मानसिखौ हानि हाद्रिजों बानायदों आरो बियो बुंदों आं गावनि महराव मानसिखौ दाबाय आरो बे गावनि महराव दानायखाय गावनि गोथांनि हांखौ होदों आरो बे गावनि गोथांनि हांखौ होनानै बे समायनासिन नुदों आरो बे समायनासिना बे बुहुमा गासै सोरजिजानायफोरनि मादाव बयनिख्रुइबो साबसिन आरो श्रेष्ठसिन मानसि सुबुं माहारि आरो बे सुबुं माहारिखौनो इसोरा बांसिन अनदों आरो साबसिनथार बोर होदों गासै मिथिंगायाव सोरजिजानाय मानिफोरनि मादाव बयनिख्रुइबो बोर होजाग्रासिन आरो अधिकार गोनांसिन आरो एखियार गोनाङै मानसिखौ इसोरा बे बुहुमाव साबसिनै सोरजिदों बुजिनो हानाय गियान गोनां साननो हानाय मोजां आरो गाज्रि सायख'नो हानाय मावनो हानाय गावनि जिबननि थाखाय थोजासे मावख्रबनानै जानो हानाय अबिगथा गियानखौ इसोरा जोंनो बोरखौ होखादों नाथाय बे बोरखौ नागारनानै बे साइन्सनि दिहुननाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि गेजेरजों जों उन थाङोब्ला नोङो नोंनि खुलुमनाय इसोरखौ बावगारोब्ला जोंनि सिमाङा फैल' नोंनि बे गासैबो बुहुमनि बुथुमनाय धोन दौलतखौ नों थैयोब्ला नों लांफानो हाया बे बुहुमाव गासै मोननाय धन सम्पतिफ्रा गासैबो हायावनि बे नोंनि जिबननि नङा बे नोंनि गोथां जिबना इसोरनि होनाय आरो बे जिबननिफ्राय इसोरा माला सानसे नोङो हिसाब होनांगोन बे बुहुमाव गासै फोलेरमानिया गासै सुबुं माहारिया 100 बोसोरनि थाखाय फामुआरि बादि बादारिफोर बादि जों हाबा मावनो थाफैनाय बे बुहुमनि आलासिजों फामुआरि सानसे इसोरा जोंखौ लेंहरगोन नोंखौ लेंहरगोन गासैबो हिसाब होनांगोन नोंनि गासै मावनाया हिसाब लाजागोन बेनिखायनो जोङो बे बुहुमाव साइन्सनि लामाजों जों जुदि थांबाय थायोब्ला जोङो जोंनि इसोरखौ जोङो बावोब्ला जों हिसाब होनांगोन रावबो बुहुमाव मानसिया थैयाब्लानो थानो हाया सानसे जों थांनांगोन बे बुहुमखौ नागारनानै जों बे मुगानि जों पामुआरि रेभेलेसननि जोंनि गोथार बाइबेलाव बुंदों रेभेलेसननि गोथार बाइबेलाव 13 अध्यायनि 16 जों फरायब्ला मोननो हायो 666 मोनसे नाम्बार फैगोन बे नाम्बारनि गेजेरजों बे बुहुमनि गासै मानसिफोरखौ सिल बोनो नागिरदों बे बुहुमनि गासै मानसिफोरखौ गावनियाव बजबनो नागिरदों बे नाम्बार गैयाब्ला नों बे बुहुमाव जेबो मोननाय नङा नोंहा कार्ड गैयाब्ला नों जेबो मोननाय नङा वान नेशन वान कार्ड वान जब खालामनो बे बुहुमाव
सैताना राजस्थ खालामनो थाखाय लामा नागिरगासिनो दङ बबे लामाजों हागोन हाया बबेजों हागोन हाया मानसिखौ बेबादि आन्दाय होगासिनो दङ बे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि गेजेरजों दिनै इसोरनि बुंनायखौ दोनथ'नानै जोंनि गोथार बाइबेलनि बुंनायखौ दोनथ'नानै बाबा भांगानि खोथाखौसो लानानै बे बुहुमनि मानसिफ्रा गिख्रंदों सोरबा सासेनि बाथ्रा मानसिनि बुंनायखौसो लानानै गिख्रंदों नाथाय गोथार बाइबेलाव बे गासैबो दंजोबखायो फिरि फिरि जागोन फिरि फिरि बेबादि समस्याफोर फैगोन होननानै बेनिखायनो जोंनि इसोरनि बाथ्राखौ नागारनानै मानसिया गोथार बाइबेलनि बोसोनखौ नेवसिनानै मुङा मोनसेयावबो बे बुहुमाव साक्सेस जिबन जों दानो हाया इसोरा जोंखौ गावनि आगदा आखाइजों गंफ्लायथों जोंखौ बे बुहुमनि गासै गिथाव बाथाव मुगानिफ्राय जोंखौ रैखा खालामथों नोंथाङा नोंनि सोरजिगिरि इसोरखौ गोसोखां आरो खुलुमफ्लाय इसोरा नोंजों लोगोसे थागोन इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो होथों जिसु ख्रीष्टनि मुंजों गोजोन्थों